Afhelai mungno thansa khaina ningkhai khoroksa representative ngai oma haike initiative nanani nango angbo nanani nangnai kabang masini समाजपति rok tongnai borok oma haike initiative nanani nango oma haike soya khari jodi sung panda soksai tongma khangkhei chini bisingo je naisre laimung seleng laimung abo teruk teruk chini halok teibo kahamung thangnai abo puitosau haisi abo ni bagai special hambai mai ho chini madam no boskango जों teibo milgi panda kotor जों khlaileinai angaro madoba sagi kok sanai media boskango ang kok sai tongo teibo program जों social program khainai महाराजा bo samani tongo social program kotor khlai khalei dinero ni elaka bo kaisa hinoi samani tongo nang tini mui toma kha te kaisa kok जों mui tonaro जोंai tongo पहिला सकangkhai chini समाजनि परेसि पलिटिक्स राजनीति फायो समाजनि परे जत्तो किसु फाइनाय फियाबा समाज पहिला नांगुगौ जेनि जे 19-20 दफानि जे समाज बाहायके चलैतौ जेनि कास्टमारि ल हयतो एप्रुव गैया फानो जत्तोनि थानिगौनो आनरिटेन माने सुइजायागै कास्टमारि ल दंगौ जेमन जों बुलाइखा सिकं खांखाय जानि जानि समाजाव आबो बिचारंगौ जत्तोनो साइमानो कलय हिन्दी जमाते हिन्दी para kaisa bicar khayo जों सरासरि कुदो थांया सरासरि जों केइसो थांया आबनि बागै चिनि एलाका को कतर माफानो जों थाना सिनांगिया बेसि फियाबा बुनि दफागो नुखा 3-4टा फेमिली तंखनो थाना काइसा मा आचरगो जागा तामनि बागै होय आ जागा सिस्टेम खरै कास्टमारि ल खरै चौधरी व्यवस्था खरै जे हदानि अकरा राय सिस्टेम खरै हायनि बागैनो चिनि समाज न जों बसकां कुजुक्लां थांनांखे तैबो जों अमा हायके मालायनानि पान्दा थांसां लायनानि पान्दा संसना नांनाय जों सुदु जारा तिनेरो इएम एमएलए एमडीसी सिमि साखरमा बेंगलाक जत्तनि फानजों नांनाय नरक नुकुरकनि हामजा गुमैसाबो खायमाननाय तिनिनि सिबि जों समायबो तांमा थांनाय जों तिनिनि सिबिले बो कलयफु बो जमातियाफु बो रियां जातफु हिनै कक सालायमानि बिसिगो चिनि स्लिप तांगु बहु कासलै कक सालायमानि गोबां मानो दंगु आबरनो तिनि सिमिसों पुइतो खाव नागै समाय तांमा थांनाय तिनि अमाहाय कक जों सामानि न तै सालिया हिनै अमाहायके तै सानै समाय तांगै ईश्वरनो खुलुमै जों सब समय आबनो मुइतो दं नांनाय तिनि जों कक काहाम काहाम खोनालायखा अ जागानि मात याकागै जानि जानि नक थांखाखै जों पक थांलायु आ पक थांयागै जे तिनि जे काहाम मेसेज मानमानि न गामि गामिगो जों मा पिरनाय गोबां मा दफा बाय दफा आसक लाइगै मिटिं खालायखा कक सालायखांखे जमातिया दफागो बाहाय सिस्टेम के तबक रमदि चौधरी तंगो चौधरी परे मोयालनि पांचायत तंगो चौधरी लेभेल जदि समाधान खाइमैया कोनो समस्या खांखे आबो पांचायत बा मोयाल लेभेल आबो बिचारंगो आ मोयाल लेभेल माय आंखाय हदा लेभेल लां थांजागो 3 टायर पांचायत सिस्टेम हाय नाबो काइसेनि सिस्टेम तंगो बैनि दफागो बाहाय दं आं तो साइमिया जमातियाबो साबा जमातियानो आं साइमाखौ माने बागै शेरमा खाइमानिसि हयतो जमातिया स्लाइबो तै बेटार तंगै मानो गाहाम तंगै मानो इगा जों एक्सचेंज मा खालायनाय जानि जानि आइडिया जिनि जे एक्सपीरियंस दं माने रनो जों अमा हायके थानसा के प्रोग्राम खायगे पांदां लायगे जदि एक्सचेंज खालि खाके जिनि कल्चर जिनि आइडियास जिनि थॉट्स वान सो लायमा रनो जदि जों शेयर खायखाके जों तिनि ओ जागा आसो गदो 75 years in Taka Barat Sadin Namani, Mamani Yagulo. Some pay Bessidin Naya, Koyak Bosso Ribisingon, Bahaka develop Jin one song Bahaka develop Piaba, Nini Saiman Anoma Sanai, Ang Saiman Manino, Nonoma Sanai, Cable Kokta Tom Lady, and Somas Potirona Abu request Kayo. Some Buskangos and table program Kotor Song Salinai, Jin Kalsano say exchange Kainai, Tinitos and Madame Shakar Masu Kaika. Teri dinong kaiseng, sini o am sayo, busuk tofa borok tong, a borok tiga seng, musameng, recameng, culture seng share kaini program kaini songsanai. Amo hai panda kai kan ke seng kayu, tei busini bisinga hamzang lai meni bare nai, bus kangau seng tei tangsang nai, sini tangsang sabai tani bagai kabang mo sorojontro konspirasi ni social media unuk tong baina. Dopa bai dopa sekagani boy, sini ungkolo ko sob somoy hor funangai tong. Tabaga dormo bai dormo nosi Kristan bai Hindu no tebje sekaknani bagai haise sen sigonsa dofa kemana senai tongka
आगे सालसा बाहाय तो मनी ताबो बो जागा जों फाइसब फाइखा ताबो बो दर मति तेवाइसा बेदा बेदों खांखाय जोङो हासागानि कमाय थांसै ताकुरो बकरो आफ्राव देबर मादे सुइमानो जमातियादे सुइमांला कमाय थांनाय जोंनि कुलांगा जेमन कमाय थांजामा हाय कुलांगा गरि खाताबो ब्रक देबर मा सुयु केबा जमातियाव हाब थांखा अमायनो सालसा जमातियाबो कमानाय देबर माबो कमानाय दियांबो कमाय थांनाय आबनि बागै आं पाइथाखौ जत्त अर फाइमानजा फैनाय जत्त नां गयजागो प्लिज जोंनि बिसिङाव हामजागो मारिनाय खरक साबे शेयर मा खायनाय जे साइमा मानो आबनो पाइथाखौ रिक्वेस्ट खायगै जोंनि बोसोराव जों साइमानो जोंनि अनरेबल एल अफिसार बिनि को खनाना बागै जत्त न ताबक तामै सानाय जत्त खुवालाय जाखायसि बिनि डायलग खोना खागे खा थं थं फायु जों साइमानो जत्त नैको बारिनि फायबिखा आबो आं साना सुनाय हायसि आंबो हायनो खरकसा बन आं आइडल हिसाबै मानेगौ बिनि को प्रायनो आं खोनाव हायसि आंनि गायसा बक्स गथन मा दङ ताबक आं मिटिं फाइनालि सिगां बक्स अन खायनोवै आं बिनि कक बमाहाय नांगौ मानि कक खोना जे सामानि कक आबान सब समय रिपिट खाय खोनाव सारनो बेलाय खोनां सारनो हायनो हाय हामबाय मायाफ्रावो जिनि तिप्रासा बिसिङो अमाहाय क्राक लिडार जों माखा बेलाय खोन जों कपाल काहाम किसिजा साना थां खांखे बहाय एलिजिबल त्रिपुरा हास्टेगो त्रिपुरा सयसनि अरिजिनो गुबाग्रानि परे साना थां खांखे आंले केबनो नुय आइसि आसलके टक्कर खायगिरि लायमानाय एक्सपीरियंस नां ब्रेना ननो सिलाय तंरि रिरिखा कामान रिरिखा कगना सिरिंगिया बुसलै सिकरै हिमा हायतिन थानि जो बुसलै तंगो कामान गलाबार जत्तन कपलन जत्त एक्सपीरियंस तंग हायसि आबनि बेगाव मा लिदानो मानिसिं बेलायगन हामबाय स्पेशली आनि असेंबली गो फाइबनि बागै सारनो बेलाय बेलाय तेइसे वेलकम थे हामबाया फागै आनि कगा जगन मससिनाय जत्तन हामबाय